जनता पार्टीनि फासिंति पेकुवा जला जन्मजयनगर बिसिङाव खबजा कालिदास गामियाव काइसा तांबोतां खालायजाखा आबो उंखा गामि आमजायाव बिजेपिनि बाना कान्यानि फानि एडिसि चौमारिनो नाहारै एडिसि चौमारिनो नाहारै काइसा बदलनो याकारे गुबुननि बदलनि बाना रमै तंलायो लुकुरक तै थोंगोरुं बदल बै बदल चपरब्राय तंमानि पार्टी मुंरकबो नुकजागै दंगो फिया एडिसि चौमारि बुफुर उंनो ताबुको हापांनि फासिंति साकलाय जागियाखो गामियाव बाना कान्यानि बान्दाव फाइमानजाक फाइगा सदर आरबान हांखरनि जनजाति मोर्चानि आजुकफां अनिल देबबर्मा जेनेरेल सेक्रेटारि पृथुष देबबर्मा कालिदास विलेज कमिटि पन्चायतनि आजुकफां कालिदास विलेज कमिटि पन्चायतनि आजुकफां मालय देबबर्मा गुलाघाटी जनजाति मोर्चानि आजुकफां गोविंद देबबर्मानो खबै गुबुननि रक आं गोविंद देबबर्मा सदर गुलाघाटी जनजाति मोर्चानि प्रेसिडेन्ट तथा सिनियो एडिसि सुइदो सिनी जन्मजयनगर पेकुवार जला सिदो ओ कालिदास बकलायो सिनी 19टा बिसि ताई ओ कालिदास नरमै साहित्य मंडल कलायो सिनी जे 17 जन्मजयनगर पेकुवार जला सिदो हाइके तिनी अब काइसा कालिदास बिसिओ अब तिनीनि ओ जे एकटा जों भोट चलो अभियाननि माध्यमे जे सिनी पार्टीनि जे निर्देश काइसा कोनो प्रोग्राम हाके जों 20 जनानि उद्देश्य जों लायरिया अबाहायके जों सोशल डिस्टेंस सिनी पार्टीनि निर्देश अनुसारैनो जों और तिनी नायनायखे नुगो जों और जागाव बिसि बरक जों सिनी कार्यकर्तानो जों तुलिया जों 20 जनानि कम्बाइनो जों तिनीनि ओ सिनी तिनीनि फ्लेग काइलेमानि उनो जों और काइलेखा जों सिङो सिनी प्रेसिडेन्ट सदर आरबानि साइखनारखा ओ जा प्राय 600 फेमिलि एबाब दङ र हायके गोबांमा उन्नयन सिनी सामुंखौ खायजागैन दङ सिनी दुगली ब्लक ओ क्लायो अबो जे बिसि ब्लक चेयरमैन सिनी अजय कुमार दास बबो नाई दङ सामुं खाय दङ विभिन्न सिनी और जागाव पंचायत प्रेसिडेंट मलय बाबू दङ ओ जागा कसम दङ ताबो ताई और जागाव बापी ताई सिनी प्रीतिश बाबू ओ जागाव सामुं खाय दङ बरफनि नेतृत्व और जागाव अबाहायके तिनी जे उद्योग तनाय खलायका अबाहायके न अब जे बिस्कांनि आगामी जे एडिसि इलेक्शननि तैनाय एकटा सिनी बुरो चलो अभियान बचलि दङ प्राय ताई महामारी कोरोना भाइरासनि तैनाय गोबांमा जागाव हेल्प चलि दङ माइरं वितरण खालायजागै दङ किछुदिन आगे नागिसरावबो सिनी मिनिस्टार हयते सिनी एमएलए सिनी सूर्यमणिनि सिनी बरम गोनां रामप्रसाद पालबो फाइनाय अ जागाव माइरं रक बागै वितरण खालाय थांमानि नुखाना पार्श्ववर्ती सिनी दुबसरानि सिनी खयरपुर मण्डलनि आरनि मण्डल प्रेसिडेन्ट ब्लक चेयरमैन आरनि एमएलए बरक ताई गुलाघाटीनि अबाहायकेनो बागजागै गोबांमा जागावनो बागलाय दङ खालाय दङ आइके आगामी दिनो जों आशा खालायो इदानिङो नरक जतनो जे आनि मीडिया बायसं नरक नुखाना जे सिनी प्रेस मीट खायमानि सिनी मिनिस्टार ल मिनिस्टार तथा सिनी राज्यनि मुख्यमंत्री सिनी बिप्लब कुमार देवजी ब जे सामानि ताबो प्रत्येकटा बिसिओ दुइटा खालायनाय अतुरनाय अबनो नरक साइमान खाना अब परिकल्पना हाजाक दङ ताई आगामी दिनतेबो एडिसिनो उन्नति खायने बागै पाहाड़नि एलाका एडिसिनि जे रास्ता गाद्रगनो मेरामत खायने बागै जे जागा विशेष प्रयोजन दंखा बरक चलिमाया औ वातयो ब्रिक सलिं रनानि बागै प्रस्तुत दंखा ब्रिक सलिंनि बागै आबो कायसा अनुमोदन खायजाक दङ ब्रिक सलिंनि जे रिमानाय विभिन्न बाजारनि मेरामत रिमानाय शसन गाट रामै मानाय जे नांमानि न पाहाड़नि एडिसिनि उन्नयन खायने बागै जथान नांमानि न आरनि जे सामुं खायनाय समाजनि विशिष्ट नेता रक्ताय जे पंचायत नाय तंनाय रकनति आबो बिस्कांगो एक्शन प्लान नाहारि सामुं खायने बागै सिनी ताबुक राज्य सरकार आबोनो पदक्षेप ना होय सिनी ताबुक जतन साइमानो जे थानायो इलेक्शन खांके तो ताबुक आरो एम सीएम तंखमु एमडीसी टिमि तंग किन्तु ताबुक जों साइमानो आबो दिउनि बिसिंतै ताई आजागाव सिउचंमानि बिसिंतै ताबुक आरो राज्यपालनि यागो चलिजाक एडीसी आके राज्यपालनि बिसिंतैनो अब गोबांमा उन्नति खायने बागै राज्य सरकार परिकल्पना नाहारिनाय रां आजागाव रोजाक हाके ताबुक एडीसीनि उन्नयन बागै आबुनि बागैनो आं कयनाय सिनी जे ताफक ताई बुहुक संनो अ जे सरकार उन्नयन खायतंमानि ताई अ पाहाड़नि उन्नति ताइबो काहामके खायमानानि बागै बसकांनि इलेक्शननो जों सिनी बीजेपी 28टा सिदो 28टा न बासावै कप्लाय खायनानि बागै आं ताफक ताई अ गानागिनि आमसाइनि ताफक ताई बहरनो कयनो ताई अबनि बिसिंतै मीडियानि बिसिंतै आं कयनो मुसंगो जतनो मेसेज मानथुं जे
o BJP सरकार जे सामुं खालाय दंमानि अबनो नाहिनै तेबो सरकारनो सामुं खालाय दिनै जरा रुइनाय एडिसि ओ खमा तुबैनाय तेबो सामुं खालायनाय एडिसिनि उन्नतिनि बागै अबा हायके खालायदों होननानै आं नारनि बिसिंते बुक्का साना मोजां हामबाय जतनानो भारत माता की जय वंदे मातरम